बड'लेण्ड रायजोनिसिम गाहाम हामलायनाय दिनैनि बे गोथार सानाव बालाजान थिनालिनि जोङो मावखुलि बालाजान थिनालि UPPL प्राइमारिनि जों मावखुलि दा बेवहाय आङो बे बाथ्राखौनो अनुभब खालामदों जे जोङो फैबाय थानाय BTR एबा BTCनि बिसायख'थि 10 डिसेम्बराव जानो गोनां बे जानो गोनां बिसायख'थियाव जोङो रोखायै देरहासारबाय अनुस्थानिक भावे जोङो दिनैहाय जोंनि देरहानाया रोखा होननानै बुंनो हाबाय बेखौ आङो मोनसे फिल खालामदों मानो होनोबा दिनै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTR बा BTC जि सासन भार बिथाङा गोलाव 17 बोसोर खालामबोबाय दा बेयाव रायजो राजाफ्रा प्रतिष्ठ जादों दुखु मोनदों रायजो राजानि कमिउनिटि बेसिसाव जेबो खामानि जायाखै बे बाथ्राखौ उपलब्धि खालामनानै रायजो राजाफ्रा दिनैहाय UPPL दोलोआव जयेन जाफैदों बेजों लोगोसेयै BPF दोलोनि न'खराव मोनसे गन्दगल थासारिया सृष्टि जादों फोरमान हिसाबै मैयासो बिथांमोननिनो सासे गोख्रों दैदेनगिरि बा BPFनि लोगो आफादगिरि बिश्वजित दैमारि रायजो सभानि MP आरो बेजों लोगोसे सासे MLA बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ एरायनानै गुबुन राजनीतिक दोलोआव जयेन जाहैनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हायो बेखौनो मिथिनो हायो दिनैहाय बिसोर सानैनिल' बाथ्रा नङा गोबां BPF दोलोआ हाग्रामानि लोगोखौ नागारलांनायखौ जोङो मिथिनो मोनो आरो बियो जोंनि UPPLनि थाखाय मोनसे मोजां लक्षण होननानै जोङो गनायनानै लादों आरो बेफोर जाथायनि थाखायनो जों रोखायै दिनैहाय बुंनो हाबायदि जोङो UPPLआ 100% मेजरिटि मोननानै BTR खौ सालायगोन आरो बिनि गेजेराव देबरगाव समस्तियाबो 10 नं देबरगाव समस्तियाबो बे BTR खौ सालायनायाव मोनसे बाहागो हिसाबै बाहागो लानो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। नोंथांमोना 17 बोसोर हाग्रामा महिलारिखौ निश्चित मोनखाबाय आरो नोंथांमोना दिनैसिम दिनाव मानो गोदान माने सिट नागिरदों बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो प्राइमारि जानानै गोजोननाय जासिहरग्रोदों बड'लेण्ड रायजोनि निउसनिसिम दा जोङो 17 बोसोर सलायनाय जिहेतु हाग्रामानि सासन बे सासनखौ मोजां मोनाखै आरो मोजां मोनैजों लोगोसे जोंनि जिहेतु 27 जानुवारियाव जिहेतु जोंनि सुक्ति गोजोन सुक्ति जादोंमोन बे सुक्तिखौ बिथाङा दिनै हामजानाय मोनाखै बिनि थाखायनो जोङो दिनै हाग्रामानि बिरोधि हिसाबै दिनै UPPL दोलोआव हाबनानै जोङो जोंनि थाखाय खामानिखौ मावगासिनो दङ। हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे नोंथाङा सासे दा नोंथांमोननि सारिनि गेजेराव दा नोंथाङा दिनै देरहानांगौनि पर्यायाव माबायदि पर्यायाव खामानि मावगासिनो दङ हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिया सासे 15 बोसोर बा 17 बोसोर सिप जानानै फैनाय सासे BPFनि आफादगिरि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे BLTनि सासे चेयारमेनमोन आरो बियो BTC खौ सुक्ति खालामदोंमोन दा बेजों जुजिनांगौआ गोरलै बाथ्रा नङा बेथ' रोखा जों बेखौ मिथिगौ बिथाङा बिजनेसमेनबो सासे सम्राट जोङो थोंजोङै बुंनो थाङाबा बिथाङा धोनि दा बेजों जुजिनाया नों आं सोरबा बादिया गोरलै बाथ्रा नङा नाथाय नैबे मोनसे स्पष्ट जे आंजों रायजो राजाफ्रा दं आरो आं हारसिङै नङा जोंनि UPPLआ दं दुलाराय बर' फरायसा आफादा दं बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि दल संगठनफ्रा जोंजों मदद होदों दा बे फारि नायोब्ला बिथांनि बे एकनायकताबाद जि सरकार सालायनायनि बिरुद्धयै गावसोरनि मानसिफ्रानो BPFनि सापर्टारफोरनो दिनैहाय जोंजों लोगो लाफैनायखौ नायोब्ला जोङो बेखौ थोंजोङै बुंनो हायो जे जोंनि देरहानाया रोखा आरो जोङो बेबायदि रायजो हुवायै ज' थांनायाव हाग्रामानि जे गिख्रंथाव मोनसे सक्ति बे सक्तिखौ जों फेजेननो हागोन होननानै
जोङो रोखा फोरमान खालामनो हायो। আপুনি এজন আদিবাসী মানুহ হয় তো আজি আপোনালোকে প্ৰাইমাৰী বালাজান জিলাৰ প্ৰাইমাৰী আপোনালোকৰ আদিবাসী যিটো মানে ছেকেণ্ড মেজৰিটি আছে বুলি আমি গম পাইছোঁ। তো আপুনি কিমান আশাবাদী যে আপোনালোকৰ আদিবাসী মানুহবিলাকক আপোনালোকে আজি ইউ পি পি এল দলত ভোট দিয়া মানে তেখেতসকলে মানে পৰিৱৰ্তনৰ নামত আহিব? আজি মই বড়োলেণ্ড ৰেজিঙত পাতিছোঁ আৰু যে আপুনি কৈছে এইটো ঠিকে। আমি ইয়াতে বালাজান তিনিআলিৰ ছেকেণ্ড পজিশ্যনত আছোঁ, ছেকেণ্ড লিষ্টত আছোঁ। এতিয়া আপোনালোকে চাওক, এতিয়া আমি চালোঁ 17 বছৰ ইউ পি এফ চৰকাৰক। আমাৰ যিটো দাবী, যিবিলাক কাম হ'ব লাগিছিল আজিলৈকে এইটো হ'ব পৰা নাই আৰু হোৱা নাই। সেইকাৰণে আমি আগত যিমান আগত আছিল বেলেগ কিবা পিছি দিয়া, কিন্তু সেই সময়ত আমাৰ আদিবাসী মানুহবিলাকে একেবাৰে সিহঁতক এটা ভোটো দিয়া নাছিল। এতিয়া যিটো পৰিৱৰ্তন স্বাৰ্থত আমি যিমান আদিবাসী আছোঁ ইয়াতে বেছিভাগে এতিয়া পাৰ হৈ আহিছে আমাৰ ইউ পি এলত, আৰু ইউ পি এত আমাৰ বালাজান তিনিআলি প্ৰাইমাৰী এতিয়া আমাৰ ফালৰ পৰা মই ক'ব পাৰোঁ 60-70% আমি ইউ পি এলক সমৰ্থন কৰিছোঁ। সেইকাৰণে আমি ভাবোঁ যে এইবাৰ আমাৰ বুদ্ধদেৱ ছাৰে বহুত ভোটত জয়যুক্ত হ'ব।